Hi guys, lamshor narangna haino hai kodungma jarani agalani YouTube ni o videos khajak takotai buhushon naran jotono saimano CAS Citizenship Amendment Act no toi bartha kotora bai baksa Tripura hasteoni lukorogo busuk khadulaijak aboni bagina jung ani o YouTube ang vlogs ro khlaimanlia angbo khorangsa Tripura sangai khadujak jung belaino khadulaijak to aboni bisingtino jung jara samung tangnai rok tangai maya जों अलरेडी न थुइजांनाय बिसोर ताइबो थुइजाब हायरं थांका तो दाबो सुप्रीम कोर्ट रो केस चलै दङ हाकात रबो जगा चलै दङ आई होप सो अब जिनि बागै काहाम नंनाय हनि वानसुबो सो कखनके अब हाय तिनि ओ भिडियो फाइमानि बागै जों अब हाय जराबो न जों नरकनि बागै कुदुमा जरारनि वानसुइ दङनि कायसा अब हाय ग्रुप सनामनाय जे ग्रुपनि थ्रुते नरकन जिनि श्री सिटिनि जे কক বুজি লাইয়া মানে তারপরে ফানি ফানি ভিডিও হিংকা তামা হিন্দানি তারপরে অ্যাওয়ারনেস আবহাই কাইসা টিম বা जों স্নামখা যে নরম অলরেডি ফেসবুক পেজ নংনাই ইউটিউব নংনাই অলরেডি जों আবহাই কাইসা টিম স্নামখা টিমনি মুংখা Fun for you Tripura abahai already ade o video ni tolagang link rei rojak aro thangai norok naimano sabo tong o team tai sabo o team no success khlaina bagai jubai tong jotonang description soho rei rojak o link jerona ade o video ni tolago o jaga o link ko habai norok YouTube ni abo belai kheno new ekdom concept norok ni bagai tui tong young talented Tripura shikli rok o jaga khlailai tong talented I hope नरक अब चाजांनाय सो दाक्ति थाङै ओ जे आने भिडियो नि लिंक तलाबो जे लिंक जारा हाबै नरक सब्सक्राइब खाइदि फन फर यु Tripura ओ एक्चुअली ओ YouTube ताइ Facebook जिनि जे पेज एबं खाइमानि जों जे टीम खाइमानि अब खाय जों गुदुंमा जरा रुमि वान सय दं कमेडि त तबांमा दं बाट जिनि जे कमेडि प्लस जिनि जे कल्चर रंनो जिनि हुकुमो रंनो रुमि नारकना बागै कासा जों आपनो मथा बा जिनि टीम अब जों चाइतुकनाय ओ जगाते अलरेडी ओ जगाबो नरक आनबो नुकनाय आनबो कायसा कायनि रुल रगो नंनाय एगेन आं ओ जगा तंनाय आरो गोबां सिखलार दङ ओ जगा माल्टि टेलेन्टेड रक बरम आवहाय आपनो खलायलायनाय सो आई होप नरक आपनो चाजांनाय कारण गुदुंमा जरा रुमि नरक आना हामजांमा रइ दङ आनि टीम नबो हामजांमा रिनाय ओ टीमनि गोबां मेम्बार दङ नरक सिनियो आगे नरक मुस्कामानि नुखाना आबार केबनो नरक सिनिया एकदम न्यू फेस बट टैलेंटेड सो साबो त मेम्बारनि मुंखौ खुलिया कारण लिंक हाबै नरक सब्सक्राइब खायो नरक ओ जागा थांखनो नंना अलरेडी आं कायसा डेमो प्रोमो कायसा रिजल्ट जस्ट डेमो नि बागै प्रोमो कायसा अलरेडी भिडियो रजाक दङ ओ जागा थांखनो नरक नुगै माननाय जे साबो दङ ओ जागा बेलाइनो माल्टि टैलेंटेड जिनि ताखु टाइपो खुबसं ओ जागा न बरक आबो चाहतुगै दङ नरक total concept खायना बागै so I hope नरक हामजांनाय नरकनि सापोर्ट जों माननाय एबा जिनि टीम माननाय नरक बरं सापोर्ट खायदि कारण नरकनि सापोर्ट बायनो बरक ताइबो कुजुगु कानाय बिस्काव कानाय नरक जतन सायमानो जिनि Tripura सारा बुसु टैलेंटेड आखनि दिग दिगे जामाने मुस्कामाने गुरु जतो दिग दिगे so जों आबो जतो जुगा लयखायसो जों ताइबो कुजुगु कानाय so I hope so दिनैनि ओ भिडियो स्पेशली आबनि बायनो खायमानि थाङै नरक सब्सक्राइब खायदि ते जुगा चरेदि ओ लिंक तलाबो जे आं लिंक रिना आरो हाबै फेसबुक थाइबो नरक पेज मोननाय फान फर यु Tripura मुंबायनो नरक सायमाने थांखाना तामो मावनाय ओ जागा ताइबो सालदो जों जिनि जे नरकनो फुननाय जों तामो तोइ दं तखना नरक किसे हिंस रइ दं ओ जागा जों कमेडि बेसिनि श्री सिटिनो दिसानाय सो तिनि बाय आसनो सब्सक्राइब खायदि दाति दाइ लाइक शेयर खायना ताकि आनबो नरक आसुजाते हामजाबा आबनबो नरक हामजानाय दानि ओ भिडियो रबो जति नरक साजाबि तंखे कमेन्ट खाय साजेशन दे दा सुजित आबहाय खायदि आबते खायदि साजेशन दो नाम ताको या साजेशन दो ना बगि नरक कमेन्ट खायदि लाइक खायदि शेयर खायदि तिनि नि जरानि बाय आसु हामबाय नरक ओ भिडियो नायमानि बाय बेला हामबाय सो नरक काहाम करं तंगि पारा आमचे रंनिबो काहाम करं तंगि निजिनि सोसाइटिनिबो काहाम खाय तंगि दखनबो कुजुबो कारण